बेनाराव मानो दोनदों? जुदि आं इमान गोदोर आं बुंना लायाखैना आं ग्लेमार, गिदिर ग्लेमार आर्टिस्ट होननानै। बेनाराव आंसो दंथ', आंजों आदा सिमांजों दंथ'। बिसोरो जोंखौ लानानैसो पेन्देल दानदों, जोंखौ लानानैसो अडियेन्सनो देखायदों, अडियेन्सफोराबो जोंखौ लानानैसो नायनो फैदों। जों बेफोरबायदि पेन्देलाव जों गाखोनानैबाबो जोङो बेस्ट पारफरमेन्सखौ होबोबाय थादों। दिनैनि दिनाव बिसोर आंखौ हार्ट खालामदों। बिसोरजों मानो सैमा बुन्दि होनजानो दरखार? मानो होखारजानो दरखार? आं बिसोरनि जाय बाट दिनै ओरैबायदि खोथा बुंदों जे आं प्रेसिडेन्टनाव सोंदोंमोन आङो, रुमा आंनि दासिमबो मानो मेनेज जायाखै? बाट बुंबाय जे अनारजों रायलाय। अनारा मिसेस जुनु बर'। बे अनारा फैनाय लोगो लोगो आं अनारनाव सोंबाय जे आंनि रुमखौ मानो दिनैसिम मेनेज खालामनो हाया? बे ओरैबायदि रियेकसन क्रियेट खालामबाय जे आंनाव रुम मेनेज खालामनाय आंनाव माबा गैया ना। ओरैबायदि रियेकसनखौ आंथ' रागा जोंबाय। आरो सासे आर्टिस्टखौ लामायाव दासिम फसंना दोनबाय थादों नोंसोरो, आर्टिस्टखौ दासिमबो लामायाव फसंना दोनबाय थादों बिदि बुंनायाव आंखौ आसि थुयै थुयै बुंबाय जे आं मेन, जेनेबा आं मेन ग्लेमार आर्टिस्टखौ बिसोर सिनायानो, ग्लेमार आर्टिस्टआ सोर जों सिनायानो, ओरैबायदि खोथा बुंदों बिसोरो। आर्टिस्टखौ सिनायानो। आर्टिस्टखौ जुदि सिनायाबा बिसोर बेनार पस्टार होनानै मानि थाखाय पेन्देल खालामबाय थादों? मानि थाखाय पेन्देल लाबाय थादों? बिसोर ओरैबायदि मेन्टेलिटि टर्चार होदों जे आंखौ नों बिनिफ्राय ओंखारनो हासिगौ, थांनो हासिगौ, बेबायदि होखारदों। दायो बुंदों, आं थांनो नागिरनायखाय बुंदों बिसोर आंजों केस गेलेगोन, एफआइआर होगोन। होथों बिसोर। जुदि आंखौ मानो होखारनांगौ? आंनि गोनांथियानो गैयाबा दिनैसिम दासिम आंखौ मानो लाखिबाय थादों? बिसोर ग्लेमार आर्टिस्ट सिनायानो नो बिसोरो। ओंखायनो आं दायो इमिडियेटलि लाइभ फैनाय जादों जे आं बे जाहाथे उनाव प्रब्लेमखौ बिसोरो ब्लेमखौ आंनाव दा होथों होननानै आङो स्टेटमेन्टखौ होनो थाखाय लाइभखौ फैनाय जादों। जिहेतु बिसोर आंनाव मोनफ्रोमबो पेन्देलाव बेफोरबायदि प्रब्लेम खालामबोबाय थादों जे बिसोरो मेन आर्टिस्ट जा भेलु मोनसे होननाय, भेलु होननाय गैया बेवहाय। बेखायनो आङो लाइभखौ इमिडियेटलि फैनाय जादों। स' नोंथांमोना जेसेबां हायो शेयार खालाम जे हाथरखि थियेटारनिफ्राय मेन आर्टिस्ट जिखुनु जि जायखिजाया आंखौ मेन्टेलिटि हेरेसमेन्ट होबाय थादों। आं दिनै बिनिफ्राय ओंखारनाय जासिगोन, जाहाथे उनाव प्रब्लेम आंनाव क्रियेट दा जाथों, बेखौ आं लाइभ फैनाय जादों। जेसेबां हायो नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय आंनि लाइभखौ। जानाय टाइमिंआव होफैया बिसोरो, मालाबा 4था 5था, हरनि 2था 3थायाव ओंखाम बोथिसे होनानै। आरो जिबायदि कन्डिसनाव ओंखाम होयो, जोंखौ जिबायदि एग्रिमेन्ट खालामनानै लाबोदोंमोन बिसोर, बेबायदि मालाबाबो होफेरनो हायाखै बिसोरो। फिर बि जों कमप्रमाइस खालामलायनानै पेन्देलखौ गाबोबाय थादों। दिनै बिसोरो जोंखौ ओरैबायदि कन्डिसन खालामदों जे आं मोनसे खोथा बुंनायाव बिसोर आंखौ ओरैबायदि होखारलायनो हादों, जेनेबा जबरदस्ति आंसो बे हाथरखि थियेटाराव थाफेरदों। हाथरखि थियेटारनि कन्डिसनखौ नुखादों जे माबायदि कन्डिसन। जों गावनि स्टेटासखौ गारनानैबाबो जों बे पेन्देलाव गाखोबोबाय थादों। फिर बे जोंखौ रिसपेक्ट खालामनो रोङाखै। बे आंखौ मेइनलि आंहा प्रब्लेम जादों दा अनारजों। आर्टिस्टखौ माबायदि रेसपेक्ट होनांगौ बिसिनाव मोनसेबो गैया। आरो हाथरखि थियेटारनि अनारा मिसेस जुनुआ नङानो, सोरथाय आं मिथिला बेखौबो। आं दा आसरित जाबाय जे आंखौ मानो बुंदों आं मालिक नङा, बे हाथरखि थियेटारनि आं मालिक नङा बे बुंदों। हाथरखि थियेटारनि मालिका सोर? आंनो कमेन्ट खालामना खिन्था। बिराद हार्ट खालामबाय बिसोर आंखौ, बिराद गाबबायबो आङो। खिन्थु दा दरखार गैला। आंखौ बे थियेटारनिफ्राय होखारदों, जाहाथे आंनाव प्रब्लेमा ब्लेमखौ बिसोरो दाहा उनाव दाहोथों। आंनो अनेक ब्लेम होनो हागौ ना, हाथरखि थियेटारनि एक्ट्रिसा फैसा लानानै खारबाय, माबा मोनसे खालामनानै खारदों, बेफोरबायदि ब्लेम होनो हागौ। बेनिखायनो आं लाइभखौ क्लियार खालामदों। आं दाबो बिसोरनि पेन्देलावनो दङ, खिन्थु आं दिनै पेन्देलाव गाखो, आं दिनै बेनिफ्राय थांनाय जागोन। आं बेखौ क्लियार खालामना होदों दे। दाबो आं खाराखै, बिसोरनि पेन्देलावनो दं आं दाबो। खिन्थु आं लाइभआव क्लियार खालामना होदों। आं खोनानो मोनदों जे आंजों उल्था केस, आंखौ केस होगोन होननानै, बेनिखायनो आं लाइभखौ फैनाय जादों। लाइभखौथ' होआखैमोन, प्रब्लेमाथ' दहायनो जादों, बाट आं लाइभखौ होथ'वाखैमोन जे कमप्रमाइस खालामनो फैगोन नामा होनो। दासिमबो मालिका फैबावाखै आरो बुंहरलायबावदोंसो कि बि इमान ग्लेमार गिदिर आर्टिस्ट नङा, बिजों बिखौ बुजायबाय थानोनो। बिसोर आंखौ ओरैबायदि बुंदों, सैमा बुन्दि होनलायजासे बुंदों, सैमा बुन्दि नों बिनिफ्राय ओंखारलांदो। आं बिसोरनि सैमा बुन्दि नङा, बेयाव खामानि मावफैनो आं सैमा बुन्दि नामा बिसोरनि? सैमा नामा आं बेवहाय बिदि खामानि मावफैनो? आंबो कमप्लेनखौ आंबो होगोन, आं रावनिबो सिं जानानै थाया। हाथरखि थियेटारनिफ्राय आं दिनैनिफ्राय ओंखारखाबाय। मोननै ना मोनथाम पेन्देल दंबावोमोन, बिसोर आंखौ रिकुवेस्ट खालामदों। बाट रिकुवेस्ट खालामनाय ओरैबायदि खालामफैदों जे अनारा आंखौ रायलायफैयाखै दासिमबो। बिसोरनि एटिटिउड इग' ओरैबायदि बुंबावो जे आं गोदोर आर्टिस्ट नङा। आं गोदोर आर्टिस्ट नङाबाथ' आं बिसोरनो जिबायदि पारफरमेन्स नांगौ आं होदोंना बिसोरनो। बिसोरथ' आंखौ बुंनो हाया जे बेबायदि पारफरमेन्स होनो हायाखै होननानै। आं जाबायदि पारफरमेन्स नांगौ, बिसोरनो आं होदों। खिन्थु बिसोर आंखौ मालाबाबो रेसपेक्ट खालामाखै, आंखौ होखारलायबावदों। बिसोर होखारजासे आं बेयाव थानो गोनांथि गैयाना। जुदि बिसोर ग्लेमार आर्टिस्ट सिनेमा पस्टार होथिंनानै पेन्डेलखौ मानो दानखो? दा मानो हालाया फैदों? मानो नाङानो बिसोरनो नाङानो? दा मानो आंखौ केस होनो नागिरदों? बिसोर होथों, जे माबायदि केस होयो होथों। मेन्टेलि टर्चार होनानै ना जानायनि थिगनि दासिमबो ओंखाम फैनो हायाखै बिसोरो। स्टाफनिफ्राय दासिमबो ओंखाम होफैनो हायाखै। खैथा जाखो? 7था, 4:30 जाबाय। दासिमबो ओंखाम मोनजादों ना मोनजायाखै, दासिमबो सोंहराखै बिसोरो। ओमफ्राय आंखौ उल्था ब्लेकमेल खालामो बिसोरो। ओरैबायदि मेन्टेलिटि टर्चार होयो आं न' बां गारनानै। सरि, कमप्लेनखौ आंबो होगोन बिसोरखौ। आं बे खेबाव आं मालाबा बिसोरजों कमप्रमाइज जाया, जाहाथे गासिबो आर्टिस्टखौ रेसपेक्ट होनो रोङाबा बेफोरबायदि अनारबो दाजाथों। मोनफ्रोमबो पेन्डेलाव, दाखालि नावकाटा थांनो फैदों जों, नावकाटायाव हरनि 8थासिम पेन्डेलाव दं आङो, पेन्डेलनि गारियावनो जिरायना दं आङो। फिर बि आं बिसोरखौ जेबो बुङाखै। 8थायाव ओंखारनो होदों बिसोर, 8थायाव हाखु दाखु आंखौ हिनजावसाफोरजों दोनहैदों। थिग আছে, आं बेयावबो कमप्रमाइज जानानै दङ। हाखु दाखु ओंखारनानै आं सगाफैबावदों, होमबाबो बिसोरखौ जेबो होनबावाखै। ओरैबायदि कन्डिसन खालामनानै होदों जे बिसोरो। बेबायदि जायगायाव थाफैनानैसो आं बेफोरबायदि हार्डलि जानांदों। न'आवबो बुंफेरजायाखै जे आं बेफोरबायदि सैमा उदि नों ओंखारलां। न'नि मानसिफ्राबो आंखौ दिनैसिम बिदि बुंनो हायाखै। बिसोर जिबायदि खोथा बुंदों, बिसोरजों सैमा बुन्दि होननानै बेयाव आं पेन्डेल गाखोनांगौनो। दायो आंखौ ब्लेकमेल खालामबावदों जे बिसोरो इमान ग्लेमार आर्टिस्ट नङा, बेखौ उल्था जों केस गेलेगोन। गेलेगोन, आंबो नायनि आंबो बिसोरखौ। बेखायनो आङो क्लियार खालामनो थाखाय लाइभखौ होनाय जादों। नोंथांमोना जेसेबां हायो शेयार खालाम जे हाथरखि थियेटारनिफ्राय मेन्टेलिटि हेरेसमेन्ट होगासिनो। दासिमबो 4:30 जालांबाय दिन, दासिमबो सोंहराखै जे बिसोर मोनजादों ना मोनजायाखै, बबाव थादों, बबाव थायाखै, खुनु रिक्स लाया बिसोरो। हरनि 8था गाहामसिम गारियाव दोनदों दाखालिबो। इफोरबायदि हार्ट खालामो मेन आर्टिस्टखौ। जों नङाबाबो श' जायोनो, गोनांथि गैयानोसै। माबुदि नों बिनिफ्राय थांनो हासिगोन, जोंनि स्टाफनिफ्राय गारि हरा। थिग আছে, कुनु কথা নাই, आं हारसिं थांगोन। दा बुंदोंखि बेखौ बुजायबाय थानो गोनांथि गैया, ग्लेमार आर्टिस्ट नङा बियो, फै जों केस गेलेगोन। अके फाइन, आंबो नायगोन। बि थियेटारनिफ्राय मिनाथि नार्जारिया गैला। नोंथांमोना जेसेबां हाया शेयार खालामना होबानो जाबाय। बिसोर आंखौ मेन्टेलिटि हेरेसमेन्ट होगासिनो दङ। नांगौ जिबायदि एग्रिमेन्ट खालामना लाबोदोंमोन, बेफोरबायदि एग्रिमेन्ट खालामना लाबोनो हायाखै। फिर बि कमप्रमाइज खालामना थाबाय थादों। बे खेबाव आं मालाबाबो कमप्रमाइज खालामनो हाया। सासे बेनार आर्टिस्टआ जुदि बिसोरजों अनारजों सैमा बुन्दि होनजालायनांगौबा, होखारजानांगौबा, बेयाव आङो श' खालामबावनांगौ नामा? नोंथांमोना खोन्था, कमेन्ट खालामनानै बुं। सैमा बुन्दि होनजाना आं बेयाव पेन्डेल गाखोबावनांगौ नामा? जेसां प्रब्लेम जाबाबो आं मालाबाबो शेयार खालामाखै जे पाब्लिकनि गेजेराव। आं ससियेल मिडियाआव अलमस्ट आपडेटसो होबाय थाबावो। फिर बिसोर आंखौ जिबायदि सिटुवेसन खालामदों दिनैनि दिनाव, जानाय थानाय खुनु रिक्स लाया बिसोरो। बिनिफ्राय रिसपेक्ट भेलु होननाय मोनसे गैया बिसोरनाव। ओरैबायदि कन्डिसन खालामनानै होदों। मा खालामो नायनि आंबो बिसोरखौ। आं बिदि बुंनांगौआ बेखिनि, बारा बुंनोबो हाला आं, मालायखौ बारा बुंनोबो थाङा। खिन्थु बिसोरो जाबायदि खालामदों, उनाव जाहाथे ब्लेमखौ आंनाव दाहोदों होननानै आं लाइभखौ होनाय जादों। आं दिनै पेन्डेल गाखोआ, आं खाराखैबो। बिसोरनि पेन्डेल जायगायावनो दङ आङो, रानिंआवनो दङ, आं खाराखैबो, बिसोरनि जायगायावनो दंखायो। खिन्थु बिसोर आंखौ ब्लेमबो होनो हागौ जे मिनाथिया उमुक लानानै खारबायबा बिनि थाखाय पेन्डेल गाखो, ब्लेम होनो हागौ। बिनि थाखाय आं लाइभखौ फैनाय जादों, जाहाथे ब्लेम आंनि सायाव दा गोलैथों। बिसोर कमप्लेन होनो, आंबो होगोन कमप्लेनखौ। न' बां गारनानै आं बिसोरनि थाखाय जानाय लोंनायखौ गासैखौबो गारनानै पेन्डेल गाखोबाय थादोंमोन। बिसोरो कमप्लेन होनो, आंबो होनो थांगोन। जास्ट आंनि बेखिनिल'मोन बुंनो थाखाय। नोंथांमोना जेसेबां हायो शेयार खालामनांगो, जाहाथे ब्लेम आंनाव उनाव दा गोलैथों। आंनि गोनांथि गैया बुंदों। बेवहाय नों गा पेन्देल गाखोआ मालाय मा जानो दरखार गैया। जुदि दरखारानो गैयामोनबा दिनैसिम आंखौ मानो लाखिबाय थानाय? बे मोनसे कुइसनखौ नांगौ आंनो। आरो अनारखौ बुंबाबो, अनार माखासेफ्राबो बुङो, अनारजों रायलाय। अनारा बुङो, अनारजों रायलायबाबो आं अनार नङा। अनारा सोर? हाथरखि थियेटारनि अनारा सोर? लाइभखौ आङो दोनथ'नाय जासिगोन। बेटारि चार्जबो गैया आंहा, प्रब्लेम जागोन उनाव। नोंथांमोना जेसेबां हायो शेयार खालामबानो जाबाय। आं हार्ड जानानै आं जेसेबांखिनि बुंनांगौमोन, आं बुंनोबो हायाखै। उनाव मोजाङै क्लियार खालामफैफिनगोन आङो स्टार्टिंनिफ्राय मा जाबोआ। खिन्थु जास्ट बिसोर आंखौ दायो मेन्टेलिटि टर्चार होदों। दिनै दिनाव बियो बिसोर आंखौ होखारदों, सैमा बुन्दि होनदों। जानाय लोंनाय माखासे प्रब्लेमखौथ' आं बुंथ'लानो। टटेलि कमप्रमाइस खालाम खालाम आं दिनैसिम जोबनायनि पेन्देलाव फैबाय। जोङो नभेम्बर डिसेम्बरनि 2 तारिखनिसिम ओमफ्राय जों गाला होनदोंमोन, पेन्देलखौ फोजोबनो होदोंमोन जोङो। थिग जों जोबजासिम थांगौमोनबो, बाट बिसोर आंखौ दिनैनि दिनाव होखारदों। आं थानो हाया। नोंसोरनो खोन्थादो, आं जुदि होखारजाना बिसोरनि पेन्देल गाबाय थानांगौ नामा? सोर सोरनि जायगायाव गादों? माबा मोनसे गाज्रि पारफरमेन्स होबोफेरदोंना? बिसोर आंखौ जे बेबायदि रेसपेक्ट होआ, मोनसे ग्लेमारनि सिनायानो। बेनाराव मानो दोनदों जुदि आं इमान गोदोर? आं बुंना लायाखैना आं ग्लेमार, गिदिर ग्लेमार आर्टिस्ट होननानै। बेनाराव आंसो दंथ', आंजों आदा सिमांजों दंथ'। बिसोरो जोंखौ लानानैसो पेन्देल दानदों, जोंखौ लानानैसो अडियेन्सनो देखायदों, अडियेन्सफोराबो जोंखौ लानानैसो नायनो फैदों। जों बेफोरबायदि पेन्देलाव जों गाखोनानैबाबो जोङो बेस्ट पारफरमेन्स होबोबाय थादों। दिनै दिनाव बिसोर आंखौ हार्ट खालामदों। बिसोरजों मानो सैमा बुन्दि होनजानो दरखार? मानो होखारजानो दरखार? आं बिसोरनि जायगायाव बेफोरबायदि आंनि न'नि मानसिफोराबो आंखौ दिनैसिम बिदि रायबोफेराखै। नोंथांमोना शेयार खालामना होदो, जाहाथे बयबो मिथिथों माबायदि रिसपन्सिबिलिटि होदों जोंखौ। सानना नायदो, दिन दासिम ओंखाम सोंहरफेरनाय गैया। होमबा जों बेफोरखौ जों कमप्रमाइस खालामना फैदों। खिन्थु आं दिनैनि मोनसे खौराङाव आंखौ होखारदों। सरि, फन फैना होदों। दा बुंबावदो जे आङो पेन्देल गानांगौ, पेन्देल गायाबालाय आंखौ कमप्लेन होगोन, केस गेलेगोन, नायनि आंबो। स' दोनथ'नाय जासिगोन। आंना मबाइला चार्ज गैया, चार्जनि थाखाय एसे प्रब्लेम। आं दा माबा मोनसे प्रब्लेमबो जानो हागौथ', बेनिखायनो आं चार्जखौ दोनथ'नाय जासिगोन। उनाव लास्टाव आं मोजाङैनो क्लियारखौ होफिनगोन। आं दा हार्ड जादों, आं बुंजोबनो हानाय नङा। उनाव मोजाङैनो क्लियारिफिकेसनखौ होफिननाय जागोन।